खुलुमबाय। दिनै 14 एप्रिल 2024 रबिबार। झारखंडनि धनबादआव बिमा आरो फिसाजोखौ साखाथिनि माखासे दुथांफोरा एसिडजों गाग्लोबदों आरो बिमा आरो फिसाजोआ गोब्राबै जोखोम जादों। बे समाव जोखोम जानाय बिमा आरो फिसाजोखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। रिपर्टनि बायदिब्ला आइजोनि हायाव आयेननि बेरेखा कन्ट्राक्शननि खामानि मावदोंमोन। बेनिखायनो आइजोआ गावनि हायाव आयेननि बेरेखा खामानि मावनायखौ हेंथा होदोंमोन आरो सोमावसारदोंमोन। बेहायनो दुथांफोरजों नांलाय खमलाय जानायाव दुथांफोरा आइजोखौ बुनानै एसिडजोंबो सारदों। एसिडजों गाग्लोबजानाय बिमा आरो फिसाजोनि मुङा जाबाय रीता गुप्ता आरो रीता गुप्तानि फिसाजो 14 बोसोर बैसोनि। गुवाहाटी पुलिसआ अपारेशन खालामनानै गुवाहाटीनि हाथिगावनिफ्राय 3 बाइक सिखावखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय बाइक सिखावफोरनि मुङा जाबाय दारास सांमा, मेघालयानि थागिबि, गमेश्वर बसुमतारी, बाक्सा डिस्ट्रिक्टनि थागिबि आरो टिंकु दास, कामरुपनि थागिबि। जम्मु एन्ड काश्मीरनि बारामुल्लायाव लश्कर-इ-तैयबा उदखारि आफादजों लोब्बा थानाय 3 दायनिगिरिफोरखौ पुलिसआ हमदों आरो बिसोर उदखारिफोरनो रौनिया हान्जानि माखासे बाथ्राफोरखौ फोरमायहरोमोन आरो लिक खालामनानै होयोमोन। हमजानायफोरनि मुङा जाबाय अवैस आहमेद, वाजा बासित, फयाज काल' आरो फाहिम आहमेद। महाराष्ट्रनि तानेयाव सानै बिसि आरो फिसाया गावसोरनि सासे 18 दाननि गथ' गोरलैखौ बुथारनानै सिरि सिरि गामि ओनसोलनि गोथैसालियाव फबना दोनखोमानायनि उनाव मिथिजानानै पुलिसजों हमजादों। हमजानाय सानै बिसि आरो फिसायनि मुङा जाबाय जाहिद शेख आरो नुरामी। जाहिद शेख आरो नुरामीआ गावसोरनि गथ' गोरलैखौ मानि थाखाय बुथारदों बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। हाजो गाखोनानै जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों। बावखुंग्रि हाजो गाखोनाय बोथोरा सफैलायबाय आरो बे बावखुंग्रि हाजोआव गोबां जायगानिफ्राय गुबुन गुबुन दाब दाब जिल्लानिफ्राय गोबां सुबुङा हाजो गाखोहैगासिनो दङ आरो बे हाजोआव गाखोयोब्ला गोदो गोदायनिफ्रायनो साननाय जायो बा फोथायनाय जायो बे हाजोआव गाखोयोब्लाथाय साननायफोरा जाफुङो होननानै फोथायनाय जायो आरो बे हाजोआव बोराय बुरै सेंग्रा सिख्ला गासैबो गाखोनाय जायो। हाजो गाखोखांनानै दा जों गाहायाव सफैबाय, बहुद गोजोननाय मोन्दों आरो बे गोजोननायखौ लानो जोङो बोसोरसे नेनानै थायो। आङो प्रत्येक बोसोरावनो दिनैनि बे दिनावहाय हाजोखौ गाखोयो। बहुद बोसोर जाबाय हाजो गाखोजेननाय समनिफ्रायनो गाखोयो आरो। बाहाय जे नुनो मोन्दों नोंथां, गोबां हारि धोरोम सायख'वा जासे बाहाय सेंग्रा सिख्ला बयबो लैहोर लैहोर गाखोयो संक्रान्ति सम सफैनाय लोगो लोगो। देग्लायबो गोबां हाजार हाजारखौ जों नुनो मोन्दों। बाहाय माबा मोनसे फोथायनाय दं नामा जुदि हाजो गाखोयोबा साननाय हनायफ्रा जाफुंसारो? बेयो ओरैनो जोंनि बे ओनसोलनि बा जोंनि रायजो राजाफोरनि मोनसे फोथायनाय, बाव हाजो गाखोयोबा मोनसे जाफुंनाय जायो होननानै। दा बेजों लोगोसे जोङो बेखौ बुंनो लुगैयो जाहाथे माने हाजो गाखोनायाव बाव जाथि धरम बासियालाबा गाखोनायाव बे मोनसे मिलायनाय मोनसे इनभारमेन्ट फैयो आरो बे जोंनि बर'नि बैसागुनि मोनसे रंजानाय बे मोनसे फोरबोआ बेवहाय सोमजियो आरो। बयबो उन्दैनिफ्राय लानानै आं दिनै नुदों बोराय बुरि गासिबो गोसो खुसियै गोजौआव गाखोलांदों, गाहायाव गाखोना फैदों बेबायदि आरो जोंनि मानसिफ्रा बैसागु होनबा जौ बेदरनि खोथा गोसोआव फैयो, खिन्थु जों बेवहाय नुनो मोनो बेवहाय बेबादि जौ बेदरनि खोथा बाव फैया। मानो होनबा नै दासो 9:30 जादों, आं 6टायाव गाखोदों। दासिमाव बेबादि जेबो माबा गैया आरो दा खाथि खालायाव फाननायखौबो नुवाखै। बयबो स्टुडेन्टफोर बोराय बुरि जोबोद गोसो खुसियै गाखोदों आरो एसे बे जायगानि सुबुं हिसाबै आङो बयखौबो खावलायो बोसोराव खनसे गाखोबोनाया मोजां। मानो होनबा जोङो जोंनि फिजिकेल माबाखौबो टेस्ट खालामनो हायो। माने जों जानानैल' थायो, बारा सम मोनैयाव जोङो फिजिकेल एक्सारसाइसबो खालामनो मोना जायो। दा बे मोनसे सुबिदा आरो मोनसे सेलेब्रेसन खालामनायजों लोगोसे गावनि फिजिकेल फिटनेसखौ एसे जोङो बेवहाय देखायनो हायो आरो। बे बोसोराव भिरखौ एसे बारा मोन्दों आङो। फुङाव आवगायाव इसेबां भिर मोनामोन, देग्लाय नाथाय फुंनिफ्रायनो जोबोद भिर मोन्दों।
दिनैबो गाखोबाय आवगायावबो गाखोबाय आङो दिनै कमप्लिट गाखोनानै फैबाय दिनै कमप्लिट गाखोनानै फैबाय थिखिनिसिम गाखोनानै फैबाय नुनो मोनो जे बेयाव गोबां रायजो राजा रोजा रोजा रायजो राजाफोरा फैनानै बाहागो गाखोफैयो बावखुंग्रि हाजो बेनि मा फोथायथि लानानै मा मिजिं लानानै जे रायजो राजाफोरा हाजो गाखोयो ओरैनोथ' फोथायनाया बेनो जे संक्रान्ति खालि जे बावखुंग्रि हाजो गाखोनायनि दोरों माने हाजोखौ गाखोयोबा माने गोसोनि साननायफ्रा माने गाखोफुंनो हायोब्ला आरो गोसोनि साननायफ्रा जाफुङो होननानै मोनसे फोथायनाय दङ बायद'आ दिनैसिम खेबबेसे जाखो आङो जाबाय आं थिखिनिसिम खनथाम ना खनब्रै जाबाय आङो ओमफ्राय थांनाय बोसोराव आं ससेल' गाखोदोंमोन नेक्स्ट इयारावबो गाखोगोन आं आं जोबोद मोजां मोनदों माने देग्लायबो फ्राय देग्लाय साबसिन जानाय बायदि जादों मानो होनबा देग्लाय बारा सान्दुंबो गैया माबो गैया आंथ' मन्दिरसिम थांना फैथारदों दा फार्स्टआवनो ओंखारदोंमोन आरो दा पाब्लिकफ्राथ' बारानिफ्राय बारा जागासिनो दङ लामाखौनो मोनलायलायाखै फार्स्ट टाइम ना सिगां गाखोनाय आङो बुहुद गाखोबाय बुहुदखौनो होनजायो जागायनायनिफ्राय बा जायियावबो दंखायोमोन जों बोसोरै गाखोबाबो नोंथाङा गाखोबाय थानो गोसो जायो माने न'आव थानो सुखुआ आरो ज' ज' फैनो मोजां मोनो थासारिखौ नायना मोजां मोनो औ दा पाब्लिकफ्रा थांगासिनो दङ गाखोलांगासिनो दङ रावबो जेबो जायाखै आरो लैहोर गान खनै खनै गाखोलायबावदों मा खावलायगोन जिहेथु बावखुंग्रि हाजो गाखोनाया मोनसे दोरोङारि हिसाबै गोसोआव माबायदि फोथायो दा जोंहा आगोलनि माखासेखौ आं बुंला दा बे परम्परा हिसाबै जोंनि दा रायजो राजाफ्रा आगोलनिफ्राय मिथिबोनाय हिसाबै गाखोगासिनो दं आरो माखासेयाबो एसे मिथिनानै गाखोदेरबावगासिनो दङ आरो लोगोसे बावहाय गाखोनानै जोङो माने देहाफोरखौ स्र' मोजां मोनो आरोखि बे आंनि माबा आरो नोंथांनि मिथिनायाव क'क्राझारनि अनगायैबो गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय औ ओरैहाय कार्बि आलंनिफ्रायनो दङ होननानै फ्राय मिथिखाबाय नोंथांमोनहाबो कार्बि आलं उदालगुरि माजबाद ओरै माने सनितपुरनिफ्रायनो दङ आं खबर लादों दहाय फुंनिफ्रायनो फ्राय आंजों सनितपुरनि सासे दंखायोमोन कन्टेक्ट नाम्बार लालायना बोरैबा थोनखाय आनज्रायहरलायबाय बिथांमोना हाजो गाखोनो थाखायनो फैदों हाजो गाखोनो थाखायनो बिसोरो हजों माबायाव 3थायावनो हगारबोदों हरनि 3थायाव हगारबोनानै बिसोर उइंगारजों फैदों आंनो मोजां खिन्थालांदों नोंथाङाबो जायगानिखा आं बे जायगानि क'क्राझार बासि आं आरो आगोलावहाय नैबे गामियावमोन आङो गेन्द्राबिलि खाथियावखामोन ओमफ्राय दा क'क्राझार टाउनाव थाहैबाय आं नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि